आरो जोंनि हायावनो जोंनि बर' मानसिखौ बेबादि फालो जानानै ज' जानानै बेबादि गाग्लोबोब्ला बेबादि आक्रमन खालायोब्ला बेबादि बुग्लिनानै जिउ फोजोबोब्ला बेयो जोबोद दुखुनांथावना। सोरबा साफा सानैजों बुलायनानै बुथारलायनाया बेलेग खोथा रायजो राजा नोंथांमोन दै। सोरबा साफा सानैजों थरखा थरखि बुलायनाया बेलेग खोथा। जि नुबाय नैबे जिथुनाखि दाखालि बावै जि जानानै थांनाय जाथाय बियो सासे सानै नङा, दिनै 19 जन 20 जन बिसोरखौ एरेस्ट खालामबाय। 19 जन 20 जन मानसिया एरेस्ट खालामबाय। बियो मोनसे बेखौ जोङो हमनो हायो बियो गोबाङानो बुंदों एक्सिडेन्ट होनना बुंदों। एक्सिडेन्ट जादों होनना बुंदों। नाथाय दिनै एक्सिडेन्ट जादोंब्लाबो बेफोर मानसिखौ थानायाव खबर होनांगौमोन, थानायाव इनफरमेसन होनांगौमोन, थानायाव गथायनांगौमोन एक्सिडेन्ट हिसाबै। नाथाय जिबायदि आक्रमन खालामबाय, जिबायदि बुग्लिबाय, 19 जन 20 जन ओरैबायदि माने दाउ अमाफोरबायदि नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। दाउ अमाफोरखौ जेरै बिसोरो ओरैबायदि बिसोरनि जादा ओरैबायदि मथा मथि माने बिसोरो बोरला थिरजों गेलेयो। सेसा, हाफा, बन हाफा, मैहुर बायदि बायदि सैमा लानानै होसोयो। जायनि जाहोनाव बिसोरो दिनै मानसिनि बेसेनखौ दिनै बुजियासै बिसोरो। मानसिनि बेसेनखौ बुजियासै बे दुथां मानसिफोरा। बे 19 जन 20 जन जायफोर दुथां मानसि, जायखौ जोङो अपराधि होननानै जों बुंनो हायो, जायखौ जोङो दुर्बृत्त, अपराधि, दुराचारि, माने जुनार, जायखौ जोङो मानसि होननानै बुंनो हायो बे मानसिफोरखौ। दा बैफोरबायदि मानसिफोरनि थाखाय नैबेफोरबायदि मानसिफोरनि थाखायनो दिनै समाजाव माने गोजोन गैयै थासारिया जादों। जोङो दिनै बेबायदि जाथायखौ नुनानै जों बर' हारिया सिरि थायोब्लाबो जों गावखौनो लोरबां खिन्थानाय जायो रायजो राजा नोंथांमोन। दाखालिबावै जि एसे एनै घटना खालामबाय, जि राजा लामा, जि क'क्राझारखौ गाग्लोबबाय, बुख्रेबबाय, बेबो जोंनि थाखाय मोनसे हारिनि जिथुनाखि जोंबो जोंनि जिथु प्रतिबाद, जोंनि गोहोखौ दिन्थिनो हादों, दिन्थिदों, बेयो जोंनि थाखाय बाख्नायजाथाव। जुदि बेखिनि खामानिखौबो जोङो दिनै मावामोनब्ला जोंखौ बिसोरो लोरबां नोजोरै लागौमोन आरो उनाव बेबायदि एटेक खालामनो नाजागौमोन। दिनै मा खालामनो रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा। दिनै जाथाया जि जाबाय आरो बेबायदिखौ खालामनानै आरो बिसोरखौ एसे एनै जोङो बिदि न' सावाब्लाबो जाया, खिन्थु बिसोरबो सावबाय आरो जोंनि बर'फ्राबो सावलेन जादों। दिनै जाय बै मानसिफोरजों, बै हारिफोरजों खाथि खाथि नांजाबनानै थानायफ्रा दिनै न' सावजाबाय। माखासे एसे एनै न' सावजानानै दिनै रिलिफ केम्पआव बबेबा फिल्ड फोथारफ्राव थानायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद दुखुनांथाव जाथाय जों बर' हारिनि थाखाय। बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव बिथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोनदों दिनैसिम माने खनबासो बेबायदि माने बे हारिफोरजों बेबायदिनो नाख्रेबजानानै, गाग्लोबजानानै, न' सावजानानै खनबासो चिराङावबो बेबायदि जादों नङा होमबा। खनबासो जाबाय बेबायदि माने जिथुनाखि रिलिफ केम्प, बेबायदि फिल्ड फोथार, स्कुल फरायसालिफोराव, लांदां फोथाराव गथ' गथायफोरखौ लानानै बेबायदि थानो गोनां जानायाथ' दुखुनांथावना सासे बिमाया फोरमायदों। जोबोद दुखुनांथावनालै रायजो राजा नोंथांमोन। नै बिसोरबायदि मानसिनि थाखायनो आरो बे दुराचारि, दुर्बृत्त, अपराधि साला असभ्य, माने सभ्यता नङै मानसि बिसोरो। दा बेफोरबायदि मानसिखौ सरकारा दिनै गोख्रों राहा लानांगौ। सरकारा जुदि ओरैनो गुरुङै जुदि हगारबाय थायोब्ला बैफोर मानसिया गाबोन जेलनिफ्राय गना फैफिनगोन आरो बे खामानिखौनो बिसोर मावफिनगोन। बेनिखायनो सरकारा गोख्रों राहा लानांगौ बेफोर मानसिफोरनि सायाव। बेबादि दुर्बृत्त, दुराचारि, अपराधि, गाज्रि मानसिफोरनि सायाव मोजां एक्सन लानांगौ, मोजां साजा होनांगौ। आरो जुदि मोजां साजा होनो हायाब्ला बेफोरबायदि मानसिफोरा जेलाव मास मोनथाम थागोन, बेनि उनाव गफैनायनि उनाव आरो बे खामानिखौनो बिसोरो मावनो सुरु खालामगोन। मानोना सोलो होनाय जायो।
आसा खालामो जाहाथे बेबायदि जाथाया आरो जाहाथे बेबायदि जाफिना बड'लेण्डआव बा बिटिआरआव बा क'क्राझार कारिगावआवनो जा जेरावखि जाया जोंनि बिटिआरनि सिङाव जाथाया बिदि जाया माब्लाबाबो बिदि जाथाया दाजाथों आरो रावबो हास्थाया आरोना बिदि जाथायखौ रावबो हास्थायखाया मानोना बेबायदि जाथाय जायोब्ला हारिया मोनसे सेन्टिमेन्ट जायो गावनि मानसिखौ गावनि हारिखौ जाथिखौ बोरैबा जिउ फोजोबब्ला बिनि सेन्टिमेन्टआ बेलेग जायो बे सेन्टिमेन्टआवनो दिनै बेफोरबायदि जाथाया जादों सेन्टिमेन्टआ थाखागोन जाखागोन रायजो राजाजों जोङो दाउ अमाफोर बायदि गुबुन हारिजों बुथार जानो हाया दा बिनि सायाव सेन्टिमेन्टआ जाखानांगोन जोबोद दुखुनांथावना नैबे जाथायखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै माने रिलिफ केम्पआव जोंहा आदै मादैमोन बिथांमोना दिनै मैयानिफ्राय थाफैदों दा बिथांमोननि थाखाय सरकारा बेबस्था खालामनानै होगोन जानाय थानायनि माखासे सुबिदा खालामनो होगोन जाय न'खरफ्रा दिनै सावजाबाय आरो खोनानो मोन्दों मोसौ मोसाफोरबो लांजानाय बेबो जाहाथे खोनादों दा जाहाथे आसा खालामो जोंनि बे बिटिआरआव बड'लेण्ड कारिगावआवनो जा ओनसोलाव बे जाहाथे गोजोन थासारिया फैफिनो हारियाव गोजोना फैफैयो मा खालामनो नङा होमबा जोङो दिनै बेबायदि जाथाय जादों होननानैबो जेने एकदम हारिजों हारि ओरैबायदि सावग्लुंलायगोन बुथारग्लुंलायगोन बेबो जानो हाया रायजो राजानि बेबो जाथावना नङा सासे मानसिफोरनि थाखाय सुबुं समाजनि थाखाय मानसियानो श्रेष्ठ जिबि नालाय बयनिबो साननो गोरों थ' बेबायदि मोनसे जाथायनिफ्राय फिसा नङा गिदिरानो बे जाथायनिफ्राय जे आरो हारिजों हारि बुथारग्लुंलायनाय सावग्लुंलायनाय जानायाबो बेबो साबजाथावना नङा रायजो राजा नोंथांमोन थ' जि जाबाय जि खालामबाय जि जाबाय दा बेनि उनाव जाहाथे थासारिया गोजोनाव फैयो सान्थिया फैयो बेखौ इसोर अबंलावरिखौ आर'ज गाबबाय जाहाथे बयनिबो जिउआव बयनिबो देहा सोलेरफ्रा थाजिम आरो साननाय हनायफ्रा गोग्गो जानानै थायो थ' थासारिया मोजां फैगोन बेखौ आसा खालामबाय जय बर' हारि जय